माबा सरकारनिफ्राय आं आदा प्रमदनिफ्राय बहुत साबायखर बाहरबाय बहुत गोजोननायबो बाहरबाय माने न'बो होबाय आरो माबानि थाखाय खरसनि थाखाय इसोर एक रिक्सा बायनायनि थाखाय आं बहुत गोजोननाय मोनबाय आरो आं प्रमद सारखौ बिदि आरो आगोलाव मा रोखोम सोलिबाय थादों जिहेतु नोंथांनि जिबसाया जोबथेसालियाव जोबनानै दङ आगोलाव बिदिनो एसे एनै गासैबो खरस हरदोंमोन आरो एसे एनै बिदिनो आं सलायनानै जाबाय थायोमोन बिदि आरो नैबे समाव मा बुंनो रायो जिहेतु बिटिआर सोरखार आरो जिहेतु दिनै जलिन दैमारि बिथाङा जिहेतु नोंथांनि न'खौ बिथोन होखो बिथांनिसिम मा बुङो आं बिथांखौ बहुत साबायखर बाहरबाय मा बुंनो सार जिहेतु दिनै नोंथाङा जिहेतु फरगेसर बिथांनि न'खौ दिन बेखेवबाय लोगोसे गंसे इ रिक्सा होबाय बड'लेण्ड सोमावसारनायाव जोंनि तामुलपुर समस्तिनिफ्रायनो जों खरगेसर बसुमतारी बिथाङा मोनसे समाव जाथिनि मावनो होननानै बारसोमदोंमोन दा बे हिसाबैनो गोबां बोसोर जाथिनि खामानि मावलांगासिनो दङ मोनथायनि थाखाय दा जोबनायाव बिथाङा जिहेतु मोनसे आयेन थायो दा आयेन हिसाबै आयेना बिथांखौ दण्डनीय खालामनानै जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानायनि मोनसे साजा फोसावदों साजा फोसावोब्लाबो नाथाय साफ्रोमबो सुबुंनि थाखाय मोनसे अधिकार जोंहा संबिधाना जिहेतु होदो बे हिसाबै बिथाङा दिनै जियालाव थानानै जियालाव मोजां आखु दिन्थिनो हादों मोजां खामानि मावनो हादों जियालाव जायनि थाखाय जियालनि दिनैहाय जेलारा बिथांखौ सम सम न'आव फैनायनि थाखाय मोनसे खाबु होदों दा बे हिसाबै दिनैहाय जिहेतु जाथिनि खामानि मावनानै दिनै जिउ जोबजासिम बिथाङा जेलाव थानो गोनां जादों जायनि थाखाय जों दिनैहाय बिथांनि न'खरनि अबस्थाखौ नायनानै जाथिनि खामानि मावबोनाय हिसाबै जों बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गंसे बिथांनो थानो थाखाय न' लुनानै होदों आरो बिथांनि बिसिनो जाहाथे रांखान्थियाव जिहेतु जोबोद उसुबिदा हौवाया जिहेतु फिसाया जिहेतु जेलाव थायो सासे फिसाला दङ फरायबाय थानाय गतिके जिउआव जाहाथे दावगालांनो हायो रांखान्थिनि फारसे बेखौ नोजोर बोनानै गंसे इ रिक्सा दिनैहाय प्रमद बर' बिथाङा नैबे समाव बिथांनि न'खरनिसिम दैथायहरदों दा बेनि थाखाय आं प्रमद बर' बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों बिटिआर सरकारनिसिम आरो जों मिजिंथिदों उननि समफोराव जोंनि साफ्रोमबो जायफोर जेलाव दङ बिथांमोना जेलनिफ्राय गनानै बेफोरबायदिनो गावनि न'खराव गावनि गथ' गथाय फिसा फिसौ बयजोंबो आलो गोजोनै रायजो जालांनो हागोन दा बेनि थाखाय जोङो गोजौसिन बिजिरसालियाव जोङो आपिल खालामनायनि थाखाय बेनि थाखाय साखाफारा जोंनि गोबां बिथिंनिफ्राय खालामगासिनो दङ दा बेखौ एसे एसे संदाननानै हेफाजाब खालामनाय जादों आरो बिथांनिजों लोगोसे गोबाङानो जिहेतु जोबथेसालियाव दङ बिथांमोननोबो जिहेतु बिथांमोननि न'खराबो जोबोद गाज्रि बिथांमोनखौबो बिटिआर सरकार माबाफोर राहा लागोन नामा नंगौ गोबां दिनैसिमबो जोंनिया गोबां जेलाव जोंनि बर' फिसाफ्रा दङ दा बिथांमोननि न'खराबो नंगौ जोबोर गरिब दा बेखायनो खेबसेयावनो जिहेतु गासैबो खामानिखौ मावजोबनो हाया दा बेनिखायनो जायफोरा आद्रा दंबावो सम आरो खाबुखौ लानानै जों बैफोरनि न'खरफोरखौबो अनसुंथाइ होलांनो थाखाय सानगासिनो दङ आरो बे हिसाबै जेसेबां हागौ एसेबां बे अनसुंथाइनि थाखाय जोङो राहा लामा लागोन